Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो कयला मयलायाव थांगासिनो दायो लेडि गागा दङ नानि दङ ओमफ्राय टेक्ला दङ ओमफ्राय आदा दङ आरो जोङो साबाजों दायो थांगासिनो आरो जों साबाल' नङा लासैनो नोंथांमोना नुलांबाय थागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै नोंथांमोनाथ' एसे एनैबाबो सिनायखाबाय जानांगौ सोर दङ जोंजों थांफागोनाव बेनिनो सासे आदा दङ आरो ओमफ्राय आगैबो दङ ओमफ्राय गारि गंनै दंबावो ओमफ्राय प्रकाशबो दङ बिथाङानो गासिखौबो मेनेज खालामदों आरो आं जास्ट फैसाल'सो हरनांदों माने बिथाङा गासैखौबो मेनेज खालामजोबदों गारि माइरं साइरं सब आरो ओमफ्राय नै एसे भिउखौ दिन्थिलांदोंमोन आङो बारा बिदि लामा लामा न' गैयामोन आरो ओमफ्राय नै बिफां सायावहाय बिदि न' लुनानै दङ आरो बिराद बुरजा नुलांदों आङो बिफां सायाव न' लुनाय माने मैदेर फैयो खोमा मिथिला न'फोरखौ बिराद खम नुलांदो आरो स्कुलफोरखौबो माने आं जि लामाथिं थांदो बिथिं स्कुल नुलाङाखै आरो बेलेगथिं दङ खोमा ओमफ्राय मैदेरबो फैयो खोमा आरोना बिदि टार इदि होथेनायबो दंमोन मोजांमोन भिउआलाय बिराद मोजांमोन खिन्थु आं एक्जेक्ट जिथु दै लोमदोंमोन ना बे जायगायावसो थांनो गोसोमोन ओमफ्राय थांनायबो जायासै आरो टाइमाबो थोआसैना ओमफ्राय नै दायो जोङो हाबजेनबाय ओमफ्राय हाबजेननाय लोगो लोगो जोंनि माने एक्सप्रेसनानो चेन्ज जादों दै मानो होनना बुङोब्ला जोङो बेबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन माने रिलिफआव थादो होननानै खोनानायखाय माने जोंनिथिंबोथ' सिगाङावहाय जेनेबा रिलिफआव थानांदोंमोन नालाय जेनेबा बै मुस्लिम आरो बर'नि गन्दगलावहाय बेयावहा माने जोंनिया बिदि स्कुलफोराव जेनेबा सरकारि स्कुलफोरा पाकानि जाया होमबा बेबायदियावसो आराम थादोंमोन आरो ओमफ्राय दा बेयावथ' जेनेबा एसे एनै खस्थ' नुदों आरोना जेनेबा हायावनो थुम्बु खोबनानै तिरपाल खोबनानै माखासे थिं इदि होनानै थानांदो आरो अन्थावथावनो ओंखायनो जि बोरैबा मोनबाय आं जेनेबा ओरैनोथ' गुबुनफोरनि डनेसन जेनेबा बिदि डनेट खालामफैनायावथ' जेनेबा जास्ट आं मानसिफोरखौ लानानैसो बिदि नुदोंमोन नालाय ओमफ्राय आङो बिदि न'फोरखौ नुवाखैमोन आरो ओमफ्राय दुखु मोनदों आरोना बहुद नुनानै दा ओंखारनोसै रायज्लायनोसै माबोरै ना আগৰ দিনৰ পৰা যেতিয়া মই আহিছিলে না সেই সময়তে সি মোক জনাইছিলে ময়ো হেল্প কৰিম মানে টেকনৰ এজন লগৰীয়া আছে তাৰ বাৰ্থডে নামৰ তেখেতে সহায় কৰিব বিচাৰিছিলে সেই সময়ত কিন্তু মানে সেই বাৰ্থডে ওচৰত দিব বিচাৰিছিলে সেইদিনাখনে আহিব বিচাৰিছিলে কিন্তু আমাৰ সেই যিমানখিনি ৰাইজ আছে কিন্তু আমাৰ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं बिनानावखौ नुनाय जाबाय आंनि फंबाय इउटुबार प्रकाश नार्जारिखौ दुखुस्रिखौहाय गांसे आर'नाइजों बरायनो Gemsri Daimari Fwina हानाय नाम मुं थाबा मा सबिता बसुमतारिनो जायखिया आर'नाइजों बरायनो थाखाय सबिता बसुमतारि आरो बेजों लोगोसे आरो बिनानाव सासे दंबावो पुर्निमा जोंनि मा मोनलाय बरगयारि मावबायसोमोन दा बिनानावखौ बरायनो थाखाय
बिरखां दैमारि आं बरायनोसै दे जोबोर गोजोननाय मोनबाय आरोना आङो बे कयला मयला जिथु रिलिफ जिथु दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै दङ दैबानाजों बेयावहाय थांनानै जेनेबा आंखौ एसेबां मोजाङै वेलकाम खालामगोनखौ आं मालाबाबो एक्सपेक्ट खालामाखैमोन जास्ट माने जा एसे हायो ना जेनेबा बेयावहाय 102 घर दङ दै माबाया नखरा ओमफ्राय बे 102 घरावहाय आं जा एसे अनसुंथाइ हैदों मोनसे नखराव माइरं बस्थासे करि आरो बेनिफ्राय जेबो होनो हायाखै आं बिराद एसेल' बेखिनि आंनि होनाया थेवब्लाबो आङो माने बेखिनि एसेजोंनो किजानि एसेबाबो हेल्प जायो खोमा इदि होननानै आङो हैबाय आरो जोङो बहुत सिगांनिफ्रायनो रायलायखानाय दंमोन हैनो होननानै ओमफ्राय आंथ' जेनेबा फेसबुकनि जिथु आंनि गेमस्रि दैमारि बे मोनसे चेनेलनि जिथु 2 मान्थनि आर्निं बेखौहाय आङो जेनेबा बार्थडेनि नामावहाय जेनेबा जोङो पार्टि सार्टि खालामालासिनो आं दाख्लैसो आंनि बार्थडेयावबो जेनेबा पार्टि खालामबाय माबाय एबारै जेनेबा पार्टि खालामालासिनो मोनसे मोजां खामानियावहाय बाहायनो बिदि होनना साननानै माने आं प्रकासखौ सिगाङावनो बुंहरखाबाय आरो ओरैनोथ' आं माजबादथिंसो हैनो सानदोंमोन नालाय ओमफ्राय न'आवबो बुंबाय जेराव दासान्दि जेनेबा जेंना जागासिनो बा प्रब्लेम जागासिनो बेखौ बेयावहाय हैग्रो बेयाव बांसिन मदद जागोन मानसिफ्रा बिदि होननानै आरो ओंखायनो आंबो न'नि खोथा माने मानिनानै प्रकासखौ बुंहरबाय मानो होनोबा प्रकास बिथाङाबो बिराद जेनेबा मानसिफोरनि हेल्प खालामो नालाय आरो बिथाङाथ' आंजों मोजां लोगो बेखायनो आं बिथांखौ कल खालामबाय आरो कल खालामनानै आं बुंबाय दे नोंनो मेनेज खालामदो आंहाथ' बिराद इथिं थांनाय जायो बिदि होननानै बिथाङाबो बिराद बिजिनि गेजेरजोंबाबो आंनि थाखाय बेखिनिखौ माइरं बा जिमानखिनि गारि गुरा हाजिरा फैनाय माबा फैनाय सब मेनेज खालामना होजोब्बाय आरो बेनि थाखाय आं बिराद माने गोजोननाय मोनदों आरोना प्रकास बिथांनिसिम साबायखरबो बावबाय आङो बेनोसै लोगो लोगो जों बिनानावनि नामाव जों बयजों गसंनानै आखाइ खबनानै रंजानि दे बे समाव जोंनि रिलिफ इनचार्ज दङ बेखौ बरायना लाङो आरो फारिलायै माखासे खोथाखौ बुंलांनो बिथांमोनखौबो जिउखौ नायनो फैबाय बिथांमोननि नामखौ आं एसे बावबाय हामबायसै नानिमोन नोंथांनि बे समाज सेबानि खामानियाव हेफाजाब होनायनि थाखाय जायफ्रा मिडिया साइन्सनिफ्रायबो फैदों सेंग्राफोर जोंनि बाबुमोननो स्टाफ जानानै फैबाय बाबु नोंसोरखौबो जोङो रिलिफ कमिटिनि जानानै बरायबाय आरो हामबाय होबाय मोजां मोनबाय नोंसोर जोंजों बेबायदिनो जोंनो रायज्लायनो सुबिदा होफैनायनि थाखाय आरो गोबां बयनिख्रुइ गभर्नमेन्ट नङाब्लाबो ने आं गभर्नमेन्टखौ निग्लेक्ट खालामनो थाखाय बुङाखै ओरैबायदि प्रकास आरो गेमस्रिया ओरैबायदि जोंनि सिसिमारि दुखुथिया रिलिफआव फैनानै ओरैबायदि गिदिर अनसुंथाइ फैबाय जाहाथे सरकारा दुखु दा मोनथों व्यक्ति हिसाबै इन्डिभिजुवेल हिसाबै नङाब्ला थांनांब्लाबो ओरैबायदि खस्थ' लानानैहाय दे होफैबाय बे होफैनायनि थाखाय जों बाबुमोननो नानिमोननो माखौ फिनो हाबावगोनथाय ने जोंनि गोसोखौल' बुजिनानै लांदों माबा नाजावनाय सिबिनाय खुलुमनाय एबा जिरायनाय थानाय जानाय लोंनायाव निसय बिथांमोना दुखु मोननांगोन बुहुला थालांगोन जोंनिया जाहाथे माबा बुहुल दंब्ला माबा गोरोन्थि मोनोब्ला बेयावनो जाहाथे रिलिफ खालामनो नाजालांगोन आरो जोंखौ गोसोखांगोन गोजानाव जायगायाव थानांब्लाबो मोनसे कमिटिनि जानानै खावलायनाय थाबाय आरो नोंसोर मिडियानि मानसिफोर नङाब्ला इउटुबारनि मानसिफोर जानायखाय जाहाथे जोंनि दुखुथिया रिलिफनि थाखाय रिलिफ न'खरनि थाखाय जाहाथे नोंसोरनि एसे गोजौआव हाइलाइटखौ आरो खालामनो हाबावो जों खालामगासिनो दं बाबुमोना जाहाथे आरो जों खालामजानो लुबैदोंना जों माने रोंगौथि गोनां गैया चेयारमेनासो जोंखौ थुलुंगा होबाय थानानै चेयारमेननि अननायजों नोंसोरखौबो जों दिनै लोगो मोननो हादों बेनिखायनो आं बावनो हाया चेयारमेनखौ मोनफ्रोमबो प्रग्रामनि थाखाय हामबायसै बाबुमोन नानिमोन दा नोंथांमोना गावसिनि खामानिफोरखौ जुरिलांदो आरो आवगायलांदो मा खालामनो लुबैदों गोसोबायदि खालामलांदो ना मोसानानै खिथालाङो ना मानानै खिथालाङो जों जेब्लायबो जों जेखौबो जों राजि बाबु नानिमोन दा आं सोंथि जानानै गोसो गोथारै गरायनानै भगबाननो जोबथा आरज खालामनानै फोजोबनाय जाबाय बाबुमोन दे हामबायसै दानिया खुलुमबाय बयनिसिमबो आंथ' ओरैनो मिथिखादोंमोन बेयावहाय बिदि प्रब्लेमा जाखादों ओमफ्राय आरो
बेयाव बांसिन फैनायाव हेल्प खालामग्राया जाहैबाय प्रकाश बिथांखौनो आं फार्स्टआव साबायखर बावनो सानो आरो बिथां नङाबाथ' आं बिथांखिनि माने दा जा एसे खालामनो सानदों नोंथांमोननि थाखाय बेखिनिखौबो आं हानाय नङामोन आरो ना प्रकाशानो गासैबो मेनेजखौ गासैखौबो माने बिथाङानो खालामजोबदो बिथाङानो माने आंनि जि एसे हेल्प होनाय बेयावहाय बिथांनिनो गोबां माने हेफाजाब दङ आरो बेखायनो बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावहरो आरो लोगोसे आं दुखु मोनदों जेनेबा दाख्लैफोर आं मिडिया बा जिमानखिनि मानसिफोरनि भिडिअसफोराव नुदों बेयावहाय जास्ट माने बिदि डनेट खालामनायखौ नुदोंमोन खिन्थु फारफ्रोमथिंनिफ्राय माने बेबायदि हालोदखौ नुवाखैमोन आरो नोंथांमोना माबोरैहाय दङ इमान दुखु खस्थ'यै जेनेबा दासो फैनानै नुबाय आरो रियेलाव नुनाय आरो भिडिअआव नुनाय बहुत आलादा जायो दासो जेनेबा जोंबो जुदि बेबायदि हालोदाव थानायबा जोंबो नोंथांमोननि दुखुखौ माने मा होनबावनो माने एक्सप्रेस खालामनो हानाय नङामोन आरो बिराद आंबो दुखु मोनदों आरो जों माने फैनाय लोगो लोगो आं सानाखैमोन जे बिदिहै दङ माने आं सानदों जे माखासे बिदि सरकारि स्कुलफोर थायोना जेनेबा पाकानि बेबायदियाव थादो होनना सानदों आरो जेब्ला जोंनियावबो जेब्ला मुस्लिम आरो बर'नि दावराव जादोंमोन ना बे टाइमाव थादोंमोन नालाय गामिफोर गैया ओमफ्राय आंबो सानदों आरो बिदि सरकारि स्कुलफोराव दङ खोमा बिदि होननानै खिन्थु बेनिख्रुइबो एसे गाज्रिसिन हालोदाव दङ बेखौ नुबाय आरो आं दुखु मोनदों ओमफ्राय आरो हेल्प होनायाथ' होफैदोंआनो नुखादों आरो बिनि उनावबो आरो खावलायबोयो आङो खेबसे खेबनैल' नङा नोंथांमोनाथ' गोबां जेनेबा खहा जादोंना ओंखायनो आं बयखौबो खावलायो जे जाय बिथांमोना गोसो गुदुं बा मानसि हिसाबै जायनाव साननाय दङ मानसिजों मानसि अनलायनाय जिथु साननाय दङ बेखिनिखौ जुदि मोजां हाबा मावलांनो सानदोंबा माने हेल्प होफैनांगौ आरो खेबसेल' नङा हानायमानि जेरै प्रकाशआ सिगांनिफ्रायनो फैबाय थाखादों जेनेबा ना गावनिफ्राय जा एसे हायो बा खांथिंनानैबाबो बिथाङा जेबो लाजियालासिनो नोंथांमोननि थाखाय खालामदों बिनि थाखाय नोंथांमोनाबो बिराद साबायखर बावनांगौ आरो प्रकाशखौ आरो आंबो बिराद माने सिगांनिफ्रायनो नुबाय थाखायो बेखौ आरो आं बिराद गोसोआ गोजोनदों आरोना नोंथांमोनखौ नुनानै आरो जोंनि बर'ल' जाथि नङा जेनेबा गुबुन हारिबो दङ खिन्थु बिसोरबोथ' मानसि जोंबो मानसि गासिबो समान आरो जेनेबा दुखु दाहायाथ' बयनावबो सोलाय सोल'सो नालाय दा नोंथांमोना दिनै दुखु जादों नेक्स्टआव आंहाबो जानो हागौ जेनेबा ना मानसि हिसाबै बयबो माने हेफाजाब होलायनांगौ आं बेखौनो लुबैयो आरो ओमफ्राय गोजोननाय मोनबाय आरो जाहाथे आं आसा खालामो नोंथांमोना बेबायदि दुखुनिफ्राय थाबनो बारग'नो हाथों ना जेरैबायदि सिगाङावहाय गावनि थाखानायजों जेरैबायदि दुखु खस्थ' खालामनाबाबो जालांदोंमोन बेखिनियाबो दा नोंथांमोननि आखायाव गैथ'वा जेनेबा खिन्थु आं आसा खालामो जे जोंनि सरकारा नोंथांमोनखौ जाखिनि सिगाङावहाय दङ बेखिनिखौ आरो लाबोफिननानै जेनेबा मोजां रायजो खुंलांनो हायो आं बेखौ आसा खालामो आरो दे थेंक इउ हामबायसै होननानै जोंनि गुसुङै जोबोद फंनैसो बाथ्रा बुजायहैबाय बयबो मिथिखायो बर'नि फावगिरि मुंदांखा जेमस्रि दैमारि बयबो मिथिखायो दा जोंखौ मोजां सुंद'जों जा मोजां बाथ्राजों जोंखौ गोजोन होबाय जों बेखौनो आसा खालामो सोरबाफोर जोंखौ बेबायदि गोजोना होयोब्ला जों बिनानाव आं बुंखाबाय नोंस्रा जेबो गैला टाइम पास खालामनो जोंहा जेबोआनो जोंनि खोथा गैला हिसाबै सानना लाबाय नोंसोरबायदि सोरबा बायदि फैनानै रायज्लायब्ला जों टाइमा थाङो मोजां गोजोननाय मोनो जों जानो जों रिलिमाव थायाखै बायदि मोनदों आरो बिनानाव हामबायसै नोंनि बे सुंद' दाम गोसा प्रफिट खालामनानै फार्स्टत नमस्कार आरो जय बड'लेण्ड जय बर' हारिनि स' जोंनि गेजेराव खौसेथिया बेनो नङा होमबा आं बिराद गोसो गुदुं खालामग्रा मानसि दै एकदम डेन्जारा माने बयखौबो जुदि जायफोर मानसिया दैलो थादोंब्लाबो आं बिसोरखौ बुंनानै माने बिसोरनि गोसोफोरखौ नायखायो माने बर'नि सेन्टिमेन्ट गैया नङा होमबा स' जोंनियाव दासिमबो सेन्टिमेन्टआ दङ खौसेथिया दङ इउनिटि नङा होमबा जों जुदि खौसेथि जायोब्ला बे खामानिया जाफुंसारो नङा होमबा साप'ज हमना ला आं हारसिङै जुदि खामानिखौ मावनो सानब्लाबो आं हाखाया दा दिनै बेवहाय गोबां रायजो राजानि अननायाव दिनै थांनाय समाव जों होफैदोंमोन दिनै आरो बिनि गेजेराव नैबे बिथाङा गेमस्रि दैमारि बिथाङा जोंजों लोगोसे खौसेथि जाफाबाय नङा होमबा बिनि थाखायसो दिनै बिथाङा 102 गर थानाय सुबुंफोरनो मोनसे न'खराव 50 केजि माइरं लाबोना होफैनो हादों नंगौना नङा बे नंगौना नङा सैथोना स' बिनि थाखाय जों गोजोननाय थायो थेंक इउ एकदमबारे जों गेमस्रि दैमारिखौ थेंक इउ जासि नङा होमबा थेंक इउ आं बारा जेबो बुंला नङा होमबा गासिबो बुंखाजोबखाबाय अननाय आरो सिबिनाया जोंनि बर' हारि आरो जोंनि बड'लेण्डनि जेसेबांखिनि बिटिआर हालामाव दं आं बिसोरनि थाखाय अराय सम जेसेबांखिनि हायो नाजागोन आरोना आंनि थांखिया मा आं माने दा जोङो माने बे सेंग्रा बैसोआव जि हायो गोसोखौ रायजो राजा जोंनिया मा जिउआव ना भगबाननिया जोंना मा खोथाया
भगबानखौ जों गोजोन होनोब्ला जों गावजों गाव मदद खालामलायबानो जों जुदि सोरनिबा गोसोखौ गोजोन होनो हायोब्लानो अब्ला जों भगबानखौ गोजोन होनो हाबाय होननानै बेखौ सानो आरोना नङा होमबा बेनो बाथ्रा थांखिया बेनो जोंना जिउआवहाय जोङो गावजों गाव गोजोन होलायनांगौ बेनो बास आं जुदि मोजां खामानि मावदोंब्ला सोरबा सासे मानसिनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंब्ला बास बेनो जाबाय कि बै मानसिया जुदि आंनि खामानि मावनायजों गोजोनदोंब्ला अब्ला नोंनि गोसोआनो फुइनो जाबाय नंगौना नङा बियो आं बे बाथ्राखौनो बुंखागोन आरोना जुदि सापस हमना ला आङो जुदि सोरनिबा थाखाय खामानि मावनानै होदों आरो बे सुबुंनि गोसोआ गोजोनबाय बास दिनै आं बिथांखौ हेफाजाब होबाय बिथाङा गोजोनबाय स' इसोरा गोजोनबाय बिकज आं बिथांनि गोसोखौ गोजोन होनो हाबाय नंगौना नङा स' खेबसेबाव आं लास्टआव बेखौनो बुंबावगोन जय बड'लेण्ड थेंक इउ 사세 보이 사세 보여 사세 지나가서 Thangna 오늘 술자면 여기 집이라 ओमफ्राय जा जितु रिलिफाव दङ ना बिसोरो माने बर'ल' गैया दै बर' आरो आदिबासि मिक्स बर' आरो आदिबासि मिक्स जानानैसो 102 न'खर दङ आरो माने 102 घर दङ आरो गासैजों ओमफ्राय दाख्लैफोर जितु डनेट खालामफैदोंमोन ना बेयावहाय माने बांसिन बर'फोरनि ड्रेस बा दख'ना बेफोरबायदि मोनदोंमोन आरो बेखायनो माने दिनैहाय बे आदिबासिफोरनोबो जितु बिथांमोननि गाननाय एसे लुंगि टाइप बिदि मोनोना बेबायदिखौ रानदों आरो खिन्थु आं बेखौ होआखै दे आं जास्ट माने राननायावहाय हेल्प खालामदों बेखौ माने प्रकाशनो सोरबा डनेट खालामहरदों आरो माने रिलिफावहाय हैथां होननानै ओमफ्राय बेयावहाय आं जास्ट माने राननायावहाय हेल्प होदों बेनोसै आरो नोंथांमोना साननाङा जे आं बेखौबो आं होदों होननानै आरो आं होदों होननाबो बुङाखै आङो बेखौ जास्ट आं हेल्प खालामनानै होदों बास आरो बिथांमोननिसिमबो साबायखर आं फैनाय दिनानो बिथांमोनाबो हरफादों जिहेतु आं राननोबो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों बिथांमोननि मोखाङाव जा एसे खुसि होनो हादोंना माने मोजां मोनदों आरो
प्लेनिं खालामना दिनैथ' साक्सेस जाबाय गोजोननाय मोना जेबो नङा मोनथामसो होनानै जों थांसै ओइ माबा सुमन्त नों लाग्रोदो दे सुमन्त नों नाजावग्रोदोब्रा फार्स्ट टाइम सुमन्त होथार नामा सुमन्त नार्जारिया दे ओरै होननांगौ दे रानना लांगोन दे आरो एसे जोंना बिनानाव गेमस्रिया माने 102 न'खराव माने 50 केजि आदा बेग मोनसेखौ न'खर प्रति हिसाबै बेग मोनसे माइरं राननो थाखाय दिनै सिसुबारि गामियाव फैबाय दा मानि थाखाय राननो फैदों होनब्ला सिसुबारिनि दुखु दाहाखौ नुनानै बिनानाव गेमस्रिया गावनो अनखांनायजों गावनि जेनाखि आखाइनि खरसाजों बिनानावा दिनै न'खर प्रतियाव माइरं बेग मोनसे राननो इन्डिभिजुवेल हारसिङै बे हारसिङै होफैदों दा बेयो फार्स्ट टाइमाव लांसिगोन सुमन्त नार्जारिया गावनि न'खरनि थाखाय माइरं बेग मोनसेखौ बिनानाव गेमस्रि आरो फंबाय प्रकाश नार्जारि बिनि जाहैबाय बिथाङा होबाय नालाय जेनेबा आंखौ जास्ट मददल'सो होदों नालाय ओमफ्राय बिथाङा माने आं बुंसै बेयावहाय रायजो राजाफोर गासिबो बेखौ खेबसे आं बुंबावनो दे बिथांनि लोगोनि बार्थडे दंमोन माने जाय जानो गोनां जिउआवहाय लाइफ पार्टनार बिथांनि बार्थडेनि मुङावहाय बिथाङा डनेसन होनो बुंहरदोंमोन बै समावनो ओमफ्राय जेब्ला जों बेवहाय फैदोंमोन नङा होमबा बै समाव बे भिडिअखौ नुनानै बुंहरबाय आं सिगाङावहाय कल खालामनानै आंबो होनो गोसो ओरैनो बे समाव लावदुम आरो ना लावदुम आं होनखानोसै डाइरेक्टलि लावदुमनि बार्थडे दं लावदुमनि बार्थडेनि मुङै आङो आंनि फारसेनिफ्राय जि आं खामायदों बेखौ आं होनो होननानै बुंहरबाय बियो स' जागोन दे बिदिब्ला लायनांबाय ओमफ्राय आङो माइरंखौ नागिरनानै होनो हायासै बिनि थाखाय सरि एबाउट डेट लेट जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आं नागिरना होबाय ओमफ्राय जाफैबाय बिनाव खोन्थाहरबाय मैयानो खोन्थाहरबाय लोगो लोगो दिनै फैबाय आरो ना ओमफ्राय दायो बेखौ जोङो बिनि आखाइनिफ्राय गथायनोसै नङा होमबा स' जों गोबां गोजोननाय थायो जे बेफोरबायदि जुदि जायफोर मानसिफ्रा हानायखौ बिथांमोना नुजाथिफैनानै मदद खालामफैयो बिनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनानै गेमस्रिखौ एकदमबारे नों बेखिसारदो ओरै जादों मिथिलांदो अरिय दे बाहां जावा दे दिखोनो आखाइबो ओरै खामान दाने बाना लांदो दे बादो नों गावबो ओमफ्राय दानिया सेकेन्ड टाइमाव आदा जोंनि नाम गुबैया मामोनलाय आदा मनेन्द्र नार्जारि बिदिनो र' जास्ट ओमफ्राय थेंक इउ होननानै आखाइयाव दिन्थिलादो थेंक इउ सिस्टार नोंनि गोसो गोरबोनिफ्राय गथायनायखौहाय आं गोसो गोरबोजों नाजानो लानाय जाबाय माइरं बेग मोनसेखौहाय आरो आं जोबनायावहा बांसिन आंखौ ओरैनो बुंखांखाबाय प्रकाश बिथांखौ आं साबायखर बावनांगोन मानो होनोबा बुंबा माने माइरं एसेबांखिनि माने जगार खालामनायाव बिराद टाइम लायो आरो बिथाङानो सब खालामजोबनो होदों आं जेबो खालामनाङाखै आं खालि एसे फैसाल' होनांबाय बांसिन माने बिथाङानो सब मेनेज खालामजोब्बाय आरो बेनि थाखाय थेंक इउ हामबायसै प्रकाश हामबायसै आरो बिराद सिगांनिफ्रायनो आं बुंहरखादों नालाय ओमफ्राय बिथाङाबो बिराद गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो बिथिं खबर लानानै माने बेयावनो लेटहैबाबो जेनेबा बे खामानिया दिनै जाफुंसारबाय बेनि थाखाय आं बिराद गोजोनबाय आरो थेंक इउ स' उनावहाय जोंहा बे नैबे रिलिफ केम्पनि चेयारमेन आदा दंखायो बिथांखौनो जों मोनसे दायथ'खौ होलांसै बिथाङा जेब्ला बे जायगानि दायथ'खौ मावगासिनो दंखायो नालाय बे जेसेबांखिनि दङ माने जाय नंगुबै न'खर बिनियाव दैथायहरनो थाखाय बिथांखौ जोङो गासिबो दायथ'खौ होजोबसै नङा होमबा दा बेखौ जों रानबाय थायोब्ला माने मोनालांगोन आरो बिथाङाबो गुवाहाटियाव थांफिननांगौ नङा होमबा स' बेनिखायनो जिखिनि जों रानबाय ओमफ्राय बेनो जथेस्थ' बिथांखौ जों दायथ' होलांबाय बिथाङा नंगुबै न'खरनो होबानो जासै आरो बिनि गेजेरजों बुंनानै होखाबाय एनाउन्समेन्ट खालामना होखाबाय मोनसे न'खराव बस्ता मोनसे जागोन नङा होमबा गेमस्रि स' थेंक इउ सो माच गेमस्रि दिनैनि थाखाय स' गासिबो रायजो राजा थाबाथ' आंनो माबा मोनसे गोसो जाखादोंमोन
ओमफ्राय बिनि गेजेराव गोजोननाय जासिबाय बयबो रायजो राजाफ्रा आरो बिनि गेजेराव आदा स्पेसियेल थेंक इउ नोंथांखौबो गोबां गोजोननाय जासिनाय बेखौ आं बुंनो सानो मानो होनबा बिथांखौ आं बुंहरबाय बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ जुथुमा दोननानै होबाय आरो बिनि गेजेराव बे खामानिया जाफुंबाय आरो बे खामानिया दिनै स्पेसियेलि सोरनि थाखाय जाफुंदों होनना बुंबाय गेमस्रिनि थाखाय गेमस्रिया जुदि बेवहाय माइरं होफैयामोनब्ला बे मेलाबो जानाय नङामोन नङा होमबा स' बेनो थेंक इउ स' माच जय बड'लेण्ड थेंक इउ सोरबा लानोबा फन लादो टाइम गैला थारमाने Bukan hulu coba apa ini kan? Ya.